खुलुमबाय आं दिनै JSP Advice 365 चेनेलाव फिन नोंथांमोननिसिम नुजाथि फैदों। आं दिनैनि बे कन्टेन्टआव नोंथांमोननो सुबुङारि जिउआव थारमाने सुबुं माहारिया रायजो जानायाव मोनथाम बेसादखौ बेस खालामनानै जों माने रायजो जानो गोनां जायो आरो बे मोनथाम बेसादा मा आरो जिउआव बे मोनथाम बेसादखौ जों सन्मान होनो रोङाब्ला जिउआव जों माबायदि साखाफारा जानायनिफ्राय जानगाराव थानो गोनां जायो। थामहिनबा बे मोनथाम बेसादखौ समाजाव जों सन्मान होनो रोङाब्लानो जों समाजनिफ्राय बयजोंबो नेवसिजायो, मुगैजायो आरो डिसअनर खालामजायो। दा बे मोनथाम बेसादखौ नोंथाङा जुदि जिउआव मोजां रोखोमै रेसपेक्ट खालामलांबाय थायो अब्ला नों सुबुंनिफ्राय अननाय, मोजां मोननाय, सिबिनाय आरो बाख्नायनायखौ अराय मोनबाय थागोन आरो बे मोनथाम बेसादानो जोंनि जिउ खांनायाव जोबोरैनो गोनांथि बिफाव लायो आरो बे मोनथाम बेसादा मा बेनि सायाव आं नोंथांमोननो फारि फारि फोरमायनो नाजानाय जाबाय। आरो साफ्रोमबो जोंनि कमिउनिटिनि मानसिया थामहिनबा बुहुमनि मानसिफ्रा बे मोनथाम बेसादखौ सन्मान होनायनि गोनांथि दं। दा बे मोनथाम बेसादालाय मा आरो बेखौ जों मानो सन्मान होनांगौ फै जों बेनि सायाव बिजिरना नायदिनि। बे मोनथाम बेसादा मा आरो बे मोनथाम बेसादखौ मानो सन्मान होनांगौ होननानै जों बुंदों। दानिया फैदो मोनथाम बेसादखौ जों मानो सन्मान होनांगौ। थ्री थिंग्स टू रेसपेक्ट, मोनथाम जिनिसखौ मान होनो नांगौ। बे मोनथाम बेसादा जाबाय अल एज, रिलिजन एन्ड ल। थ्री थिंग्स टू रेसपेक्ट, मोनथाम बेसादखौ जों सन्मान होनांगौ। अल एज, बैसोगोरा मानसिखौ आरो धोरोमखौ आरो आयेनखौ। बे मोनथाम बेसादखौ जोङो जिउआव मानिथारनांगोन आरो सन्मान होथारनांगोन आरो बेखौ जाय मानसिया सन्मान होनो रोङा, बैसो रानाय मानसिखौ आरो धोरोमखौ जाय मानसिया सिनाया आरो ल आयेनखौ जाय मानसिया सिनाया बे जिउआव मानसि महरै थांना थानायनि जेबो ओंथिखौनो मिथिया। बेनिखायनो जों गिबियावनो थ्री थिंग्स टू रेसपेक्ट, मोनथाम बेसादखौ जों सन्मान होनांगौ। बे जाबाय सेथियावनो बैसोगोरा सुबुं, रिलिजन, धोरोम एन्ड ल। बैसोगोरा सुबुं आरो ल, बे मोनथाम बेसादखौ जों सन्मान। बेनि उनाव दङ थ्री थिंग्स टू लाभ, मोनथाम जिनिसखौ जों अननो नांगौ बा मोजां मोननो नांगौ। बे मा? अनेस्टि, पिउरिटि एन्ड ट्रुथ, नोरोमथि, गोथारथि आरो सैथोथि। बे मोनथाम बेसादखौ जोङो मा मोजां मोननो रोंनांगोन, अननो रोंनांगोन, अब्लासो जोङो जुनार आखुनिफ्राय जानथायाव थानो नांगोन। बेनिखायनो बुंदों थ्री थिंग्स टू लाभ, मोनथाम जिनिसखौ जों अनसायनांगौ। बे मोनथाम जिनिसानो जाबाय अनेस्टि, नोरोमथि, पिउरिटि, गोथारथि एन्ड ट्रुथ, सैथो। बेनि उनाव दं थ्री थिंग्स टू वाट्स, मोनथाम जिनिसखौ जों लामा नायनांगौ। मा? वर्ड, खोथा होनाय, बिहेभियर, आखु एन्ड केरेक्टार, जबान, आखु दिन्थिनाय आरो आखल आखु। बे मोनथाम जिनिसखौ जोङो लामा नायनांगौ। सोरबायदि मानसिया माबायदि खोथा होयो, सोरबायदि मानसिया माबायदि आखु दिन्थियो आरो सोरनि आखल आखुआ माबायदि, बे मोनथाम जिनिसखौ जोङो लामा नायनायनि गोनांथि दङ। बेनि उनाव दं थ्री थिंग्स टू भेलु, मोनथाम जिनिसखौ जों बेसेन होनो रोंनांगोन। जिउआव थांना थानो लुबैयोब्ला जों मोनथाम जिनिसखौ जों बेसेन होनो रोङोब्ला मा जिउआव साक्सेस जागोन। बे जाबाय टाइम, सम, हेल्थ, सावस्रि एन्ड मानि। सम, देहास्रि आरो दोहोन। बे मोनथाम जिनिसखौ जोङो बेसेन होनो रोंनांगोन। टाइम, हेल्थ एन्ड मानि, सम, देहास्रि आरो दोहोन, रां। बे मोनथाम जिनिसखौ जों जुदि सन्मान होनो रोङोब्ला बा भेलु होनो रोङोब्ला नोङो नोंनि रायजो जानायाव समखौ माबोरै बाहायनांगौ, देहाखौ माबोरै जों जोथोन लानांगौ आरो थाखा फैसाखौ जों माबायदि अनसि बाहायनो नांगौ, बेफोर गियानखौ मोननो हागोन। बिनि उनाव दं थ्री थिंग्स टू प्रिभेन्ट, मोनथाम जिनिसखौ नेवसिनांगौ। जिउआव साक्सेस जानोब्ला, जिउआव जाफुंसार जानोबा बा मानसिफोरजों मोजां मोननांगौबा मोनथाम बेसादखौ जों नेवसिनांगौ। बे मोनथाम नेवसिनो गोनां बेसादा जाहैबाय थ्री थिंग्स टू प्रिभेन्ट, मोनथाम जिनिसखौ जों नेवसिनांगौ। बे जाबाय आइडलनेस, अलसिया आखु, फलसुड एन्ड सम, एलेहुवा, अलसिया, नंखाय आरो मेथाइ। बे मोनथाम बेसादखौ जोङो अलसिया
नंखायथि आरो मेथाइ जाय मानसिया अलसिया हाबा हुखा मावनो बायो जाय मानसिया नंखाय बुङो आरो जाय मानसिया बांद्राय मेथाइ सं खोनासङो बे मानसिया मा बेफोरखौ जुदि नेवसिनो रोङाबा बे मानसिया जिउआव साक्सेस जानो रोङा बेखायनो आइडलनेस फलसुड एन्ड सं बे मोनथाम जिनिसनि जानथायाव मानसिया हाथ्राबो जानथायाव थानो नाजानायनि गोनांथि दं नङाबा नों जिउआव जाफुंसारनाय नङा बेनि उनाव दङ 3 things to cultivate मोनथाम बेसादखौ जों गायसननांगौ मोनथाम बेसादखौ जों गायसननांगौ बा गायनांगौ बे जाबाय सिम्पिथि अननाय शेयारफुलनेस खुसि एन्ड कन्टेन्टमेन्ट अननाय रंजानाय आरो खुसि आरो जखाथि बे मोनथाम सिम्पिथि शेयारफुलनेस एन्ड कन्टेन्टमेन्ट अननाय रंजा खुसि आरो जखाथि अननाय रंजा खुसि आरो जखाथि बे मोनथाम बेसादखौ जों गायसननांगौ 3 things to avoid मोनथाम जिनिसखौ जों नेवसिगारनांगौ बे मोनथाम बेसादखौ जों नेवसिगारनो रोङाब्ला नोङो समाजाव सासे नंगुबै मानसि हिसाबै नों थांना थानो हागोन 3 things to avoid मोनथाम जिनिसखौ जों नेवसिनांगौ बे मोनथाम बेसादा मा ड्रिंक वाइन जौ लोंनायखौ जों गिबियावनो नागारथारनांगोन स्मकिं सोबनाय एन्ड गेम्बलिं जुवा गेलेनाय जौ लोंनाय सोबनाय आरो जुवा तास गेलेनाय बे मोनथाम बेसादखौ नों एभयड खालामनो रोङाब्ला जिउआव मालाबाबो नों साक्सेसनि मोखांखौ मोननाय नङा आरो मोनोब्लाबो नों जिउआव मोजां रोखोमै लाइफखौ एस्टाब्लिश खालामनायनि जानथायाव थानो गोनां जागोन आरो नों सुखु मोननाय नङा मानोना जौ सिगारेट बिरि आरो जुवा तास गेलेनाय आखुआ सासे नंगुबै मानसिनि आखु जानो हाया बेनिखायनो धोरोम शास्त्रआव बेफोर बेसादनिफ्रायबो जानथायाव थानो नांगौ होननानै बुंदों 3 things to last मोनथाम जिनिसखौ जोबथा नायनांगौ मोनथाम जिनिसा मानो बे मोनथाम जिनिसखौ जोङो जोबथा नायनांगौ बेखौ मोनथिना लानायनि जोबोरैनो गोनांथि दङ 3 things to last मोनथाम जिनिसखौ जोबथा नायनांगौ मोनथाम जिनिसखौ जों जोबथा नायनांगौ बे मा जाबाय प्रमिस सतबांसा लानाय फ्रेन्डशिप एन्ड लाभ सतबांसा समायखिरा लोगोथि आरो अननाय बे मोनथाम बेसादावखौ जोङो मा खालामनांगौ जोबथा नायनांगौ होनदों प्रमिस सतबांसा बियो नोंनो थाखा फैसा बा माबा मोनसे लेनदेन खालामनायाव जाबादि खोथा होदों बा सतबांसा होदों बेखौ लाखिनो हागोन फ्रेन्डशिप नोंजों लोगो जानानै लोगो हिसाबै नोंखौ मदद खालामनो हागोन हायाखै एन्ड लाभ सतबांसा समायखिरा लोगोथि आरो अननाय बे मोनथाम जिनिसखौ जोङो जोबथा नायनांगौ बे मोनथाम बेसादखौ नोङो आनजाद नायनायाव जुदि फेलें जायोबा मोनथिना लाखादो बे मानसिया नोंनि थाखाय एक्सेप्टेबल पार्सन जानो हाया बेनिखायनो बे मोनथाम जिनिसखौ साफ्रोमबो मानसिनाव मोननो थाङा थेवब्लाबो जोङो साफ्रोमबो मानसिखौ बे मोनथामखौ जोङो आनजाद नायथारनो गोनां जागोन प्रमिस फ्रेन्डशिप एन्ड लाभ सतबांसा समायखिरा लोगोथि आरो अननाय 3 things to govern मोनथाम जिनिसखौ जों दबथायनांगौ 3 things to govern जों मोनथाम जिनिसखौ दबथायनांगौ बे मोनथाम जिनिसा मा सालाय टां टेम्पार रागा एन्ड एक्सन बे मोनथाम जिनिसखौ जाय मानसिया दबथायनो हाया बे मानसि हिसाबै समाजाव डिसिप्लिन थामहिनबा सिरिबाङै थांना थानो हाया बेनिखायनो बुंदों 3 things to govern मोनथाम जिनिसखौ जों दबथायनांगौ बे मोनथाम जिनिसा जाबाय सालाय टां टेम्पार रागा एन्ड एक्सन सालाय एबा राव बुंनाय रागा आरो मावथाय बे बेसादखौ जोङो मा नांगौ दबथायनांगौ मानोना
खोथायावनो दङ मानसिया थैयो खुगायाव दाउआ थैयो दालायाव बानानै नाया थैयो गलबनायाव सेसाया थैयो खियाव बेनिखायनो जों बे सालाय रागा आरो खामानि मावनाय एक्सन बेखौ जोङो मा गोसोआव लाखिनानै जोङो गावखौनो दबथायनायनि जोहै जोङो जुदि मानसि जानो नाजायोब्ला आरो बे मोनथाम जिनिसा जोंनि गोनांथार दा नोंथांमोना बुजिनो हाबाय जों मोनथाम बेसादखौ मानो मानिनांगौ मोनथाम बेसादखौ जों मानो लामा नायनांगौ मोनथाम बेसादखौ जों मानो बेसेन होनांगौ आरो मोनथाम बेसादखौ जों मानो दबथायनांगौ दा बेफोरखौ आङो नोंथांमोननो फरायथिना होबाय